जोंनि जमदुवार मण्डलनि सिङाव बे खगसागुरि गामिनि फोथाराव 434 सा बहाय बर' आदिवासी मुस्लिम राजबंशी आरो नेपाली मानसिफ्रा जोंनि बिजेपिआव जइन लादों आरो बहाय मुंख'जानो गोनां जे सराइबिल मण्डलनि बिपिएफनि सराइबिल ब्लक कमिटि बिपिएफनि युवा मोर्चा बा युथनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो दिनै बहाय जगदान लाबाय बिजेपिआव आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोर दिनै बहाय जगदान लाबाय आरो जों आसा खालामो दिनै बिथांमोना जइन लाबाय जों फैगोन समफ्राव जोङो बिजेपिनि साफा सोद्रोमा हिसाबै साफ्रोमबो जोङो देशनि रक्षानि थाखाय देशनि जौगाखांनो थाखाय बे ओनसोलनि जौगानायनि खामानि मावगोन आरो जोंहा बे संकस ओनसोला गिख्रांथाव ओनसोल गोबां मानसियानो खस्थ' भुगिनांबाय गोबां मानसियानो हा हु गारनानै खारनांबाय गोबां मानसिया न' बां माने खुरखाना लांजाबाय ओंखायनो जों एक नाम्बार समस्या संकस दैखौ जोङो बोरै होबथानो हानाय दा बेखौ जोङो रायलायनानै बोरै खालामनो हायो बे जिखौ रायजोआ लुबैदों आरो बेवहाय जों सरकारनि मदद नङाबा जों हाया ओंखायनो दिनै बिथांमोना सरकाराव थानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोना नाजादों आरो आं मोनसे खोथा बुंनो गाबोन जोंनि फ्लाड कन्ट्रल मन्थ्रिया बिजय सारखौ बिथाङा आंखौ लेंहरदों बेफोरखौ रायलायनानै थांगोन बिथाङा मा बुङो जों गाबोन रायलायनानै बेखौ लागोन आरो जोंहा समस्या बेवहाय गोबां संकसजोंल' नङा गोरिब गुन्द्रा थानाय गोबां ओनसोल बेवहाय गोबां समस्याबो दं बेखौ समाधान खालामनांगौ जों सरकारनि मदद नांगौ बयबो बुजिबाय आरो दिनैहाय बिथांमोना आं जेरैहाय बिपिएफखौ गारनानै बिजेपिआव जइन खालामदों बिथांमोनाबो आंखौ फल' खालामनानै आंखौ मोजां मोननानै बा जोंनि बिजेपिनि गासै मावनाय दांनाय गासैनि बे थांखिफोरखौ मोजां मोननानै दिनै बिजेपिआव जगदान खालामबाय बेनो बयखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाबाय फुरा जों प्रिपेयार्ड जा 100% रेडि जानानै दं जों जमदुवार मण्डल हिसाबै गुबुननिखौ आं बुंनो हाया खिन्थु जमदुवार मण्डल जों फ्राय जों रेडि जानानै दं दा केन्डिडेटआ जायखौखि होआ जोंहा बै बुंनांगौ गैया बिजेपिखौनो हो बा इउपिपिएलखौ हो जोंहा बुंनांगौ खिन्थु जे जायखिया खामानि मावनो थाखाय होगोन